खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि खौरांखौ फरायगोन आं समायना बसुमतारी। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि फुंबिलि खौरां भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। दिनैनि गिबि रादाबाव दं। मैया 24 जानुवारि खालि क'क्राझाराव सेथि बिटिआर गोरोबथानि बेखेवजेननाय हाबाफारियाव नुजाफैनाय हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा सरकारनि गोदानै लुफुंजानो गोनां बिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होबाय आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गोमानाय 40 मुंख्लंफोरनि नखरनो मैया 5 लाख रांनि चेकबो गथायनाय जादों। लोगोसे आद्रा थानाय मुंख्लं नखरफोरनोबो थाबैनो अनसुंथाइ गथायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव APSC आनजादाव उथ्रिसार जानाय सरन नार्जारी बिथाङा 16थि बाक्सा जिल्ला बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैदों आरो बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे थुलुंगा होनाय बिबुंथि लाखिदों। थामथियाव उत्तर प्रदेश सोरखारा आबगारि बिफाननि मोनसे फोसावलाय लाबोदों। नांनायनिख्रुइबो बांसिन नखराव जौ लाखिनो गोसो दङब्ला उत्तर प्रदेश सोरखारनि आबगारि बिफाननिफ्राय लाइसेन्स लानो नांगोन। लाइसेन्सनि मुङाव होनो नांगोन सोरखारनो 12,000 रां आरो लोगोसे रैखाथि हिसाबै होनो नांगोन आबगारि बिफाननो 51,000 रां। गुबुन फारसेथिं उत्तर प्रदेश रायजोनि दिनहै गाहाय मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा उत्तर प्रदेशनि दिनहै गायसनगिरि सानजों लोब्बा लानानै मेल खुंदों। बे समावनो आबगारि बिफाना जौ लोंग्रा अदेबानि जौ फालांगिरिफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावलाय फोसावदों। खुलुमबाय रायजो राजाफोर, जुदि नोंथांमोनहा जोंनि फुंबिलिनि खौरां भिडिअ रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना हो, लोगोसे शेयारबो खालामना हो। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि जोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन। ब्रैथियाव बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन नखर सा 27 आइजोखौ जुलि लानानै सा 150 फिसानि बिफा जादों। कानाडानि 64 बोसोर बैसोनि विंस्टन ब्लेकमार मुंनि सासे सुबुङा सा 27 सिख्लाखौ जुलि खालामना 150 फिसानि बिफा जानो हानाय बाथ्राखौ फिसा सानै बिदा फंबायआ फोरमायदों। मख'नो गोनांदि विंस्टन ब्लेकमारआ ब्रिटिश कलम्बियायाव गंसे गेदेर न' लुनानै 27 बिसिजों लोगोसे थानाय जायोमोन। बाथियाव खेबथाम खेबब्रै MLA मन्थ्रि जानानैबो जेबो खामानि मावनो हायै दैदेनगिरिफोरखौ बिदाय होनांगौनि सम फैबाय, बुंदों प्रमद बर'आ। दथियाव गहपुराव आसुआ प्रतिबाद खालामदों। गोसोम फिरफिला बिरहोनानै पुलिसजों नांज्लायनाय जादों। स्निथियाव फैगौ 72 थि सुबुंखान्थि साननि थाखाय पेरेड सोलोंनायाव मुखुब आसाम पुलिसजों लोगोसे फरायसालिनि फरायसुला फरायसुलि मुसलपुराव रबिबार खालि। दाइनथियाव बिटिआरनि गाहाय मावख'नि लांगोना क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव मैया बिटिआर गोरोबथानि सेथि रंजाथाइ फोरबोआव बेखेवजानाय हाबाफारियाव आसामनि गोहो गोरा मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ गायसननाय जागोन। बेजों लोगोसे चिरां आरो बाक्सानि सिङावबो मडेल कलेज गायसनजागोन होनना बुंथिदों। खुलुमबाय रायजो राजाफोर, दिनैनि फुंबिलि खौरां रादाबा एसेनोसै। आंनि मुङा समायना बसुमतारी। दिनैनि खौरांखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना हो आरो लोगोसे भिडिअनि लिंकखौ लोगोफोरनो एबा नखरनि सोद्रोमाफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे बिथांमोनहाबो बे खौरांखौ मोननो हायो।